जि मोजां मोजांखा आरोना थास' बिथ'राया फिसा फिसा ओमफ्राय बिदियासो गोथाव जायोनो दे खाद' गाइसमोन माजों माजों जागोन अमा बेदर गोरान दं एसेनो हाब गोथाव जाथारगोनहाय नोंसारालाय माजों जागोन जोंहा बयलारजों जानाय जायो नाजों जानाय जायो आरो बारा मोनथिथ'आ आरो होनलाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आरो ओमफ्रायो जों दायो थास' बिथ'राय खानो थांनो नागिरदों दैमाथिंजाय मा मा मैगं मोनबोगोन मिथिया आरो जिखुनु मोननायखौनो लाबोगोन माना मुनिफोरबो नै लोगोफ्रा आरो दंबावो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै लोगोफोर मनाबो लाखाबाय फैद' थांसै जादोंना जायाखै लांदोंना फैद' जोंना हिन्जाव गोदाना हनै सान्दुं गिनानै खारलांबाय सान्दुं गोसाथारना ओरैनालायसो लाजिदों लाजियाबालाय दुमसावसाव नुजाबाय थायो होमबा लाजिलाबायो नामा फाग्लि बिदि जायो नामा हाग्रा जाजोबना दंथारो एकदम हारसिं फैनो हानाय नङा दे बे जायगाया जानला मानला नोलो गोजाना जेरै नोलो ओरैनो नामाबो नोलो बारि गोजा नोलो बारि गोजालाय नामा नोलो गोजाखाय नोलो बारि होनना बुंनो नागिरनाया जालायलाङासै बिराद नोलो दंमारोमोननो गोदोनो ओमफ्राय दैमा फैनानै दा बांसिन जाफिनलायबायना रिन्दाव रिन्सि सान्दुं गोसा गोसा मैगं खानो फैनाय मिमाङाव सिमां नुयो होननाया फामु न' होननांगौ ना मा होननांगौ बेखौ फामु न' थङि दैलांबासो मेसेंबासो खामानि होसोगारो माबा माइ गायनाय समाव माइ हानायाव दुन्दिया माथो बिबार बारजोब्बाय आंबा माथो मोजां जाथाराखै ना बेदर थांदों सिङाव फुरायलाय मोनसे आलु खोदों नै देरदोंथ' आरो दिसि आलु ना आंहा बिफांखौनो जायि नुनायखाय जायाखैसो सानदों गोरों नालाय एसे इखैजाय अलकबि फुजोब्बाय खोमा ना इनिखौबो अबेखिजा खागोन मस्थ' हाग्रा बारिथार मिन्थिला जायगायाव मोनफैबाय जोङो नै मैगं बारियाव खाजेनबाय नामा खाजेनबाय
रायखाग्राफ्रा बे गथ'फोर खानाया दे मोजां खारोना थास' बिथ'राया फिसा ओमफ्राय बिदियासो गोथाव जायोनो दे खार' गाइसमोन माजों जागोन दाउमा बेदर गोरान दं एसे आं गोथाव जाथारगोनहाय नोंसारालाय माजों जागोन दा बयलारजों जानाय जायो नाजों जानाय जायो बारा मोनथिथ'आ आरो होनलाय आंना बारा बुरजा गैथ'आ नै जोंहा माजों जागोन आंबो मिथिया खानाल' लांगोन आरो हा मोजां ए मेरला दं माथो ना अयथासारि आयौ मा फायसे नै जासिगोन आयौ आइ गरनोसै मा फायसे नै जाबाय रेडि नै जाबाय रेडि हमला केमेराखौ दसे हाबाब जोंनिखौ नाय बिनिखौ नायलाय आं गैया होनबाय लानायावनो आंहा मोनथिया नामा मानसिखौ लादो खानायखौ लादो आं एबारसो मोजां गोसो लाखानोसै आरो माने जाना साथाम ल' जागोन थास' ओंख्रिया मा होनो नंगौना नङा नंनायालाय नंगौ बयबो होनो माथो माथो जानो निसाना होसाथाय नंगौ खायसेना मानो जाखायो आंना मालाय संनायबाबो मानखायोहाय बिदिनो लाबाय थानांगौ ना मानांगौ जाखांनाय दे नों ना मोजां दं ना ओइथिं दंलाबायो मेरला ओइ नोंसोर फै थाइगिर सिङाव ओइ नै थास' बिथ'राइखौ खाखांबाय ओमफ्राय दायो मा होनो बैग्रि जालांसै आरोना बे लामायावनो बैग्रि दं नालाय ओइ नुहुरनाया आलु बुदों खोमा ओइ नै गोजौआवसो दंमोन बैग्रियानो गोथां गोथांसो आरो नै ओमफ्राय थाइनै थाइथामल' खाबाय जोङो बेखौनो जानोसै